सोलायनो गोनांब्ला दिनैनि दिनाव जोंना सरकारानो सोलायनांगोन रायजो राजा नोंथांमोन आंहाथ' गोबां लोगो दं क'क्राझारानो होन चिराङानो होन नोंथांमोननि उदालगुरियानो होन गोबां धोनि धोनि माने 3 ताला 4 ताला बिल्डिं गोनां गेदेर गेदेर ठिकादार बिजनेसमेन आंहा लोगो दं आरो बे आंनि लोगोफोरनि बिसोरनि बांसिनानो बिसोरनि हिनजावफ्रा गासिबो साख्रि लाजोबनाय बिटिसिआव बेखायनो आं बुङो मालाबा मालाबा बे 30,000 40,000नि साख्रिखौलाय मानो लानायब्रा 10-15 लाख होनानैलाय होमबा मा बुङो बिसोरो स्टाइलाव लादोंलै नुनायाव मोजां नुयोब्रा खोनानायाव मोजां खोनायो हिनजावा साख्रिया लाले होनना सिनायथिनायाव मोजां जायो गारि जायो मालाय नुनायाव मोजां नुनायनि थाखायसो होदों हिनजावनो साख्रिखौ स्करपिय'जों थाङो अफिसाव सासे ड्राइभार नांगौ ड्राइभारा बेसेबां गरमाया मास मोनसेयाव खमैबो 15,000 दा सासे हिनजाव मानसि लांफायो लोगोआव बेनो 5,000 होनांगौ मास मोनसेयाव ओमफ्राय गावहा बिउटि पार्लाराव मास मोनफ्रामबो खानाय बोनाय मोखां नाजानायाव 15-20,000 नांखागौ बहा थोयो दरमाहानि फैसायालाय थोआ ओंखायनो नोंनो स्टाइलावसो मावदोंनो मालाय 10-15 लाख थाखा होनानै दा बेखायनो जों बुंनाया बै जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा बे साख्रिखौ मावनायमोनबा स्टाइलाव मावगौमोन नामा स्टाइलाव मावगौमोन ना मावामोन निश्चय गावनि न'खरखौ खुंनो बिमा बिफाखौ फिसिनो हयथ' हाबा खालामनांगौनि थाखाय बियो संसार जानांगौनि थाखायसो साख्रिखौ लागौमोन दा दिनै बे अबस्था जानानै दङ जोंनाव बिटिसिआव ओंखायनो हाग्रामा महिलारिया होनो আমার বিটিসিত কোনো আইন কানুন নাই আমার বিটিসিত কোনো সিস্টেম নাই আমরা সতে সলি থাকে होननानै हाग्रामा महिलारिया नङा होमबा मानो सिस्टेम गैया मानो आयेन गैया गावसो मानियाखै ओंखायनो लालु प्रसाद यादवआबो होनोमोनलै बिहारनिया आलु बिना जैसा सिंग्रा नहीं बनता ए बिहार में ए लालू बिना नहीं चलता आलु गैयाबा जेरै सिंग्रा जाया लालु प्रसाद यादव नङाबा बिहाराबो सोलिया होननानै बुंबाय लालु प्रसाद यादवआ बिनिफ्राय दा गावहा बोराय समाव जेलावसो ख्लब खालामनानै दङ मा होनोमोन लालु प्रसाद यादवआ मेरा सफिसिस सफेद है मेरा बाल भी सफेद है मेरा गाड़ी भी सफेद है मेरा धोती भी सफेद है मेरा ड्राइवर भी सफेद है सफिसिस सफेद है और बिहार में जब बाढ़ पानी होता है वो ऊपर हेलीकॉप्टर से देखता है वो भी सफेद है गासिबो गुफुर गोजा नाम लेकिन एक चीज काला है किन्तु मोनसे बुस्थुआ आंना गोसोमले जाहैबाय मा मोनथिगौना रायजोफोरना हमारा पॉकेट में जितना भी पैसा है ये सब काला है ब्लैक मनी है बेनाव जेसेबां फैसा दं बेफोरजों गोसोमनोबो गासिबो गुफुर बिदि होननायखायनो जेराव ख्लब थाबैबाय आरो दा जोंनाबो बेबायदि जानो थांबाय दंलै रायजोफोर जाय सिस्टेमजों सोलियाखैमोन जाय आयेन कानुनखौ मानियाबासिनो सरकार खुंदोंमोन बै साफ्रोमबो दायनिगिरिया इउपिपिएल सरकाराव फैनाय उनावहाय जेलाव थांगासिनो दं रायजोफोर दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ बुंगोन दिनै सोलायनायानो खाथां जाबाय परिबर्तनानो खाथां जाबाय जों मोनसे गोग्गो सरकार मोनसिगोन नङा होमबा जोंथ' बुंबाय थादों इउपिपिएल दोलोनिफ्राय बुंबाय थादों जे जोंहा माखासे डिजाइन दङ जोंनि बेकारफोरखौ बोरै संस्थापन होगोन आइजोफोरखौ बोरै संस्थापन होगोन हम उन्नयन हम अधिकारनि थाखाय जों खामानि मावगोन जों बेफोर खोथाखौ बुंबाय थादों निश्चित भाबै जों